Hai लोगोफोर नै आंहा दिनैबो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो आं दायो दुमनियाव थांनो ओंखारदों ओमफ्राय थांनायनि सिगां कम्बल लामदोंमोन नालाय आं बेखौ थिखांनानै दोनलांग्रोनि ओमफ्राय इन्ट्र'खौ लाग्रोनाय जाबाय उनाव थांबाय थानोसै जोङो बिनानावजों आंजों ओमफ्राय मा बायनाय जायो मिथिला दायो 8 जाबाय बाजारासो बायखोना माखो मिथिला ओमफ्राय आं दायो थांग्रोनोसै भिडिअ बानायनाय जानोसै बानायनि लोगोफोर भिडिअ नायबानो जाबाय दे मोजां मोनोबाथाय बिब्दिनो आंलाय मानियाव गारफैदो नोंलाय मा थानाया सान बिमा गाननो दोनदो इयाव गारनानै दोनफैदो ओमफ्राय लोगोफोरनि दायो आं ओंखारखांबाय नै दाखालि बेखौ आलासि जानायाव गानदोंमोन आं दख'नाखौ ओमफ्राय दिनैबो गानलांथ'नोसै आं सिन्दुरखौ फिसा थुयोना नुवा केमेरायाव दाखालिनि गाननाय खनसेल' गाननायखाय गानफिननोसै आङो आसान गानना लाग्रोनोबा ओमफ्राय नों मानो खर'आवबो थावबो फोना नैयावसो नों गसंबायो लेथ्रा जागोन ना सोरनिबा गस्ला दं नै जिथिनि गस्लाखौ दोनो बेखौ गस्लाखौ दोनो जिथिनिखौ थां जिथिनि गस्लाखौ दोनो नै सेन्देला जि लेथ्रा भगबान थौ आं सेन्देलखौ नायबाय थानो सोलाबा थफि गानगोन नोङो हा थफि गाननानै थांगोन गाखोदो गारियाव ओमफ्राय लोगोफोर बेखौ लायाखै फैसाखौनो ओमफ्राय लोगोफोर थांनोसै सलायनोसै सोनांगौ ओंखारफिन फैसा बेगखौनो लायाखै रख'ना दा थांनानै रायजागोनसै बुवाजो फैसाखौ लाग्रोनि आं बख'नानै ओरैबायदि बावसियाहाय ओइयाव 50 थाखा बोराय दंमोन 50 थाखा बोराय लंपेन्ट सुनायाव मोननाय माने बेखौबो लांफानोसै ओमफ्राय थांनोसै आङो माने सुइटार बायनो नागिरदों बिनानावाबो ओमफ्राय आंबो बायनोसै गांसे सानैजों लानानै फैनोसै फाजिनो हौवानो ओंखाम लांफानोसै ओंखाम लांफानाय बाथ्रा खोन्थायाखैमोन आङो ओमफ्राय ओंखाम लांफानोसै सामफु जाबायना पनिरजों आलु बिलाहि भाजा लादों हा जनो नोंलाय लेथ्राथारहाय गथ'आ इसे थांसै लोगोफोरनो आंहा बिनानावखौ लाबाय ओमफ्राय आंना दख'नाया उनाव मायबा नांना होदो खारबायना होनना खारबाय ओइनो लाबो माखौ रांखौथ' फायदो बुंदों आयो लानो लथारि नोङो लालांबा बिसिना क्रिसमास जाबाय दंना जागोनबा मिथिदो बेलासि जाबाबो दिनै मानसिफोरानो जोबलायाखैना नोंहा दाखालि बारा मानसि गैयामोन जों दाखालि दंमोन ओइखि थांबाबा मा जागोन नै आं फुल लांनोबो लुगैयो सामफ्रामबो लोगो मोनो नायहैग्रोनि र' बाजाराव मा ओंखारदो लास्ट बाजारखौ होनलाय जोङो माने 300नि गस्ला लांफैदो 300नि गस्लायानो ओंखाराखैनो ओइ नायनाय गथ'फोरनो जि साफा बाराबा फिसाजोनिखौसो लाना थांगोन आरो ना ओइलाय नामा सुइटारखौनो जेखौबो फसायो होननाय इदि गोजासो इदिखौ नाङालै आंनो नै जि मानसिखा रख'रा आङो गस्लाखौ मोनगोन ना मोनलासो जालायलांबाय सेन्देलबो नांगौमोन आंनो अबे मोनसेखौ सुइटारखौ मोनबाय जोंहा दायो थुन्जिया नागिरदों ओमफ्राय सुइटारखौ लाखांबाय नालाय थांसै ओइलाय मासि गिदिर थ' नुदोबालाय मानोथ' लायाखै आंबो नांखागौ फारसे फैसाया 50 थाखा गैलाना बिबो लकेल नङा खोमालै नै माइबा हटेल मा हटेल होनदों ना निम्बा हटेल आं दिनैसो हाबनोसै दे खिन्थु दखान सिङावनो दङ आसिफोरा गोलावथार नोंना जादो बस
बेमारि जानो थ'दो खादोहाय थांसिना रावबो हाबला नै आं दिनैसो हाबबाय दे इ हटेलाव माने जोंहानि दखान सिङावनो आरोना हाबफेराखैमोन दिनैसो हाबबाय आं नैबे बिथांजो लांख्रा सेंख्रा जोबजोब्बाय इसा दिनै दखानथ' खुलियाखै नामा अ खुलिदो बाजाराव लांनायखायनो दे आं जानो बायो दे मासिनो हाखा नों जायोमा एदा बादाम मेथाइ जाखांबाय बाजार खालामखांबाय थांनोसै जों दायो नोंला मबाइला लोगोफोर जोंहा दायो बिनानावा सलायनो थिनदों ओमफ्राय आं गाखोनोसै मालाबा स्कुटि रोंखोमानानै आं रोङासै सानदोंमोन बिदिनो आं मिथिनाय मा फैनायाव गाखोनांगौ एसे फरायनाय जाथ'बाय थांनानै बैसोआबो जाया जाबाय लाजिलायो जै बुरैबाय अ नोंहा इयो मेथाइखौ लाबोनानै नै थिंगाखौ सायनानै दोननोसै आदै लानावसो दिनै नै आदैया बिफाङा मोखांफोराव थानो बायो मोखांफोराव थानो बायो मा होनो ओंखाम ओंख्रि संनानै गोजा जासिगोन जादों खोनथिनो बायो देनां बिजामादै मोनबा खोनथि नोङा बिनि बासिरा खर'सि बासिदो फैजाखोना दानसोलायनायदो जाबाय दे थबसिसो देखाबाय रखरा ओमफ्राय लोगोफोर आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय नै आदैलाहा दिनैहाय ओंखाम गोरलैनि फुजा होदोंमोन नालाय ओरैनो फुजाल' होनानै दोनदों ओंखाम गोरलैया उनाव जागोन ओमफ्राय नै नानिमोना मान होबाय जेथामोननो बाथौ दुमनाय जायो नालाय ओंखाम गोरलै जानायाव ओंखायनो इसा दिनैहाय बाथौ दुमनानै फुजाल' होनानै दोनबाय उनावहाय ओंखाम गोरलैया जासिगोन ओमफ्राय आंबो फैबाय नालाय दिनै आदैया जोंखौ जानो होबाय गावसानावनो ओमफ्राय जों दायो जानानै थांनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय